BPF दोलोखौ मोजां मोननाया दिनै लासै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों। कनफिडेन्सआ बयनिफ्राय फैयो। कनफिडेन्सआ बयनिफ्राय फैयो। जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं BPF आ फैफिनगोन। हिसाब गैया खिन्थु फैनांगौआ 60-70 जनमोन। हठात जाबाय। जागोन जायानि मादाव माने हठात माने खोथा होबाय जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया। बे हिसाबै माखासेयाथ' फैनो थाखाय लाहार फाहार खालामनांगोन। खायसेया माने गावबा गाव खामानिफ्राव बेस्थ' थाबाय, बहाबा थांलाबायबाय। बिदियाव माने ज' जानो हायाखिसै, बेखायनो दिनै खम जादों आरोखि। बिसोरनिफ्राय फैनांगौआ 60-70 जन दंखायो आरोखि। आंनो लिस्ट हैदोंमोन। लिस्ट हैनायखौबो जागोन जाया नालाय आं लानानै फैलायलायबावाखिसै। दा गोदानसो लिस्ट होलायलायनांदों आरोखि। बे जायखिजाया BPF दोलोखौ मोजां मोननाया दिनै लासै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों। रायजो राजाया लुबैदों, रायजो राजायानो लुबैदों। बे हिसाबै फैगौ समाव जोंनि BPF आनो सरकार दाफिननो गोहोखौ मोनगोन, बे फोथायनाया जोंनाव दङ आरोखि। रायजो राजायाबो लुबैदों आरो रायजो राजानि जि आबहावा, जे बिथांमोननि जि बुंनाय बाथ्रा, खुगानि राव, बेनिफ्रायनो मोनथिनो मोनो जे BPF आ एखेबारे जबरदस्ति भाबै सरकारखौ खालामनो हागोन। दिनै जयनिं जाफैनाय बिथांमोना बबेबा दोलोनिफ्राय फैनाय? बिथांमोना एबसुनिफ्राय बांसिन दं दिनै। एबसुनि एबसु वार्कार, बिसोरो लिडारफोर माखासे, आरो माखासे NDB दं, बिसोरबो फैजोबनो हायाखै दिनै। दा जिखिजाया सिम्बलिक भाबै दिनैनो लुबैथारदों हिसाबै दिनै खालामबाय आरोखि। फैगौ समाव आरोबाव जाबावगोन। कनफिडेन्सआ बयनिफ्राय फैयो। कनफिडेन्सआ बयनिफ्राय फैयो। जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं BPF आ फैफिनगोन। हाग्रामा महिलारिखौ जोंनो नांफिनगौ। जेरावबो हारसा, बर' जेरावबो फालांगि खालामग्रानो होन, जेनेबा जोंना आइजोफ्रा हाथाय बाजार खालामो, बयबो हाग्रामाखौ लुबैदों दिनै। दा बिथांमोननि सायाव भरसा खालामनानै जोङो आसा खालामनो हायो जे फैगौ बाराव हाग्रामा महिलारियानो सरकारखौ दाफिननो हागोन। जोंथ' लुबैबा जायाना, रायजो राजानि लुबैनायजोंसो जायोथ'। दा जों खालि रायजो राजाजों थानांगौल' आरोखि। बिसोरजों प्रत्येक समायावनो जों थानांगौल', होमबानो जोंनि सरकारा फैफिनगोन। BPF नि गुबुन सासे गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया UPPL आव